बिपिएफआव इउपिपिएल दोनो आरो गुबुन गुबुन दोनो जेब्लाबो जागासिनो दङ जोंनि खुंग्रिं एलेका आरो लाइमुथि आस्राबारि आरो सारियालि बेनिफ्राय सेलेखा बाजार बे ओनसोलनिफ्राय 150नि एसे बारा मानसिफ्रा बेसिकलि इउपिपिएल भटार्समोन बिसोरो बिपिएफआव जइन जादों। सार मैयासो प्रमद बर' बिथाङा बुंदों जे माने थांनाय बिपिएफनि मानसिफोरा होनाय जे साख्रि बै साख्रिफ्रा दाबो गभर्नमेन्ट जायाखै होननानै बुंदों मैया। गभर्नमेन्ट जायाखैब्ला बेखौ गभर्नमेन्ट खालामनांगोन। होमबालाय बे प्रफेसारफोरनि साख्रिया जायाखै होनदां, मास्टारफोरनि साख्रिया जायाखै होनदां, पिडब्लिउडि बे डक्टरफोर नार्सफोरनि साख्रिया जायाखै होनदां। माखासे दङ गेस्ट हाउसआव जेब्ला गोदान गोदान गेस्ट हाउस बानायबाय बाहाय खामानि मावनो थाखाय जोङो माखासे सोदों आरो लासैनो जोङो बेफोरखौ रेगुलाराइज खालामनायनि बेबस्था जागोन होननानै जों खालामलांदों। जोंनि बिटिसि सेक्रेटारियेट आरो खाथियाव जि ग्रिनफिल्ड बानायनाय जादों बे हा बिगोमाफोरनो जोंहा मोनसे कमिटमेन्ट होदोंमोन एटलिस्ट न'खराव सोरबा सासेब्लाबो साख्रि मोननांगोन आरो बे हिसाबै जोङो सोनानै होदोंमोन। बिसोरनि साख्रिया जानांगौ पर्यायावनो बिसिनि गभर्नमेन्ट फैदों इउपिपिएलनि। दा बेफोरखौबो बिथांमोना नेग्लेक्ट खालामना होदों, बिराद सेक्रिफाइस खालामदों, जायनि थाखाय बिटिसि सेक्रेटारियेटखौ जोङो बिथांमोननि हायावनो जों लुनांदों। दिनै बिथांमोनहा इउपिपिएलनि नेताफ्रा प्राइम मिनिस्टार फैब्लाबो फिल्डआव मिटिं खालाया बेयावनो हेलिपेड बानायाखै होनबा बिथांमोननि साख्रिखौ मानो दाबो बानायना बर' बिथाङा माने थांनाय 17 बोसोर बिपिएफ फाब मावलांनायखौ इउपिपिएलआ माने सुस्रांगासिनो दं होननानै बे 17 बोसोरनि इउपिपिएलफ्रा बिथांमोनखौ 17 बोसोर होननानै बुङो जों दा 17 बोसोर बिपिएफआलायनो 17 बोसोर जेबो मावाखै जोंलाय माब्ला 17 बोसोर सानदों 2005निफ्राय इलेक्सन जायाखै आगोलनाथ' साइला गामसे दा जों मावदों मावाखै रायजो राजायाथ' फोरमान होगोन। दा गावसोरो मा मावखो जों जेबो मावाखै हमनानै ला जों जेबो मावाखै बिथांमोना मा मावखो मोनसे मोजां खामानि जानाय बिथांमोना खोन्थानाय जेबोथ' खोन्थानो हाया। नोङो डिपार्टमेन्ट 40टा डिपार्टमेन्टखौ लांजाबाय बेखौथ' जों मिथिबायना जाबाय सासेबो साख्रि होनो हायाखैनो बेखौथ' राजाफ्रा बयबो मिथिजोबाखै नंगौना नङा। बिटिसिआ रेभिनिउ कालेक्सन खालामनो हालानो फरेस्टनि हानि मा होनो क्रासारनि अन्थाइनि बालानि दंफांनि फैसाखौ गासिबो आसाम गभर्नमेन्टआसो लांजोब्बायनो बेखौनो जों खोनायाखै। दा आरो बिटिसिआव जेसेबां साख्रियालफोर दङ बेनि बेथनखौ बिटिसिआनो बेथनखौ होयो। बे खमथाया बिटिसिजों दं। रिसेन्टलि एक सप्ताहबो जायाखै दा मोनसे नटिफिकेसन फैदों। बे नटिफिकेसनखौ जुदि भुलक्रमे प्रमद बर'आ मानिनानै लाबायब्ला अब्ला बिटिसिनि साख्रिफोरखौ बेथन होनो खमथायाबो हयथ' जोबनो हासिगौ। सार मोनसे खोथा बिपिएफ बेलायावहाय बिपिएफफ्रा माने गथ' गोरलैफोरखौसोहाय बिपिएफआव जइन जागासिनो दंमोन आरो सैथो बाथौ खेरायनानै जोबोद मोजां। बिथांमोना जुदि बुंदोंब्ला गावसिनि भटार्सफोर गावसिनि नेताफ्रा जोंनाव जइन जाफैनाया होमबालाय गथ' गोरलैफोरसो इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टसफोर कलेजनि स्टुडेन्टसफ्रा जोंनाव जइन जाफैनाया होमबा गथ' गोरलैफोरसो मोजां बेखौ बेनि रिजाल्टखौ इलेक्सनाव नुगोन।